Bili bili. Ne? এই! এটা না কথা। अ इफोरसो हिनजाव। मोजां होनफैनाङा। इफोरबायदि मावनायखायनोथ' आं नोंखौ अनो। जालायबाय रे लोगोफोर जालायबाय। मोखौ दे आरो एक नाम्बार मानसि आमायलाय। नोंनाव जोंना बाराद्राय। दोनै दोनै नों आंखौ दोनै दोनै यै यै। Hello friends, welcome back to my and Mohilari YouTube channel. आप लोगों को हमारे यूट्यूब चैनल में स्वागत करती हूँ। तो आज की वीडियो बहुत ही मजेदार होने वाले है। माने लोगोफोर दिनैनि भिडिअ बहुत इन्टारेस्टिं जागोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्ला। मानो होनोब्ला लोगोफोर कस्टिउम चेन्ज खालामदों, लोगोसेनो जोङो 24 आवार्स, 24 आवार्स नङा, 12 घन्टा चेलेन्ज खालामनो नागिरदों। माने लोगोफोर 12 घन्टा चेलेन्ज खालामनो नागिरदों, बेनिबो बुहुत जाहोन दं। साननै जाबाय, नोंथांमोना मिथिखागौ जोङो नांलायबाथाय भिडिअ लाबोआ। नांलायबा नांलायबानो। ओमफ्राय बिनि थाखायनो आङो गांगा थफाखौ दिनै थरायनानि माने रुबाव आङो चेन्ज खालामबाय। लोगोसेनो आंबो गांगा थफा जानानै दिनै नोंथांमोननि सिगाङाव नुजानानै दं। माबोरै मोनदों मिथिला, जिखिजाया आं गोसोआ बिराद थब थब मोनदों। मानो होनोब्ला बेबायदि गाननानै आं थाफेराखै दिनैसिम। गोदो उन्दैयाव थायोमोनबाबो दा थायाखै हाबा जानायनि उनाव। उसकुदु बिराद मोनदों आरो जोङो गांगा थफाया नै गांगा थफा नङा, इयो थरायनासो। मानो लाजिदों? ओंखाम संबाय, ओंखाम संनो टाइम गैया नामा? ओंखाम संबाय। ए ओरैनो उन्दुना थानानै मोनजागोन नामा नोङो? आंथ' फैनायखायसो फैनाय नोङो। इफोरबायदि मोनजादो, इफोरबायदि देलायनानैल' मोनजागोन नामा आ? 24 आवार चेलेन्ज लोगोफोर। नङा। माबायदि दिन्थिनाय लोगोफोरनि। थांबाय ओंखाम संना मिनिबाय नोंनियाव। डाक्टार मालाय गाननानै मालाय गाज्रि गाननानै। दा लोगोफोराथ' मिथिखागोन मबाइल लानानै थाखाबाय थायो होननानै। नै हर सान मबाइलावनो थाखाबाय थायो। दा आं आरो ओंखाम ओंख्रि संनांबाय लोगोफोर, उपाय गैया। हिनजाव जानानैथ' मावखानांगोनानो। दा मालाय नै हौवाना हौवा। मावखिनि दोंनियाव गैया सानसेबो। जादा मात बलि। ओंखाम संनो टाइम जाबाय, ओंखामफोरा संहै दा डाइलग मारबाय थानाय। नुबाय लोगोफोर, सानसेयावनो ताल। आया थांबाय नामा? ओइ आया थांबाय नामा? फैसा लांनाय ए बिदिबालाय बोरै जानो? जोंनि गामिनि मानसिफोरानो बिराद थैबायलै। ए ओमफ्राय नों बहा थांदों? हो, नों बहा थांदों माया? आंनि खोथा, आं जेरैबो थाङो थाङा। ओमफ्राय? बेगलि मानो नोंलाय हमबाय थानांगौ जाखो? अ ओमफ्राय आं इयाव इसिङाव ओंखाम ओंख्रि संना थाबाय थानांगो, नोङो बेलेगाव गिदिंनानै थाहैनो मोननांगो। थाङा, आं मोनसे खामानियावसो थांदां। मा खामानि खोन्था। खामानि दं, बेफोरखौ जानला मोनला खिथा जाबाय थाया। अ होमबा आं इयाव इसिङाव खानसिखौ गोजोनना थानांसिगोन। ओंखाम माबा खानसि सुयै ओंखाम संनाय नोंनि बाथ्रा। हे भगबान, ओइ बिदि मबाइल नायना थानानै टाइम खेदायनो नागिरदों नोङो? मा जालायखो दसे मबाइल नायनायालाय? सानजौफुनि ओंखाम सङा? फुंनि संखांबाय, जाखांबाय, सुखांबाय। बाप बाप। जदारलै मबाइल नायदारलै दसे। ए मबाइल नायना थाबाय थाबाय इदि ओंखाम ओंख्रि संनो गियान गैया मा हिनजावलै ए आंदो। जाखांहोबायानो संनानै ना मानो गैया नामा? आंदो फैनायखायसो इदि मोनजादो नोङो। ए। आंदो फैनायखायसो इदि मोनजादो। दोननोसै। दोननोसै होनलायबावो बोलो बोलो नायनो। है। एदना गोथां। दसे जदारलै मेङोना दा फुंनि संखांना नामानो गैया। जलदि जि जोमा सुयै नङाबा घटनाया बोरैबा जागोन। गाबोन सुगोन आरोलै। मा गाबोन सुनो? ओमफ्राय आंनाव गस्लायानो नै, गस्लायानो नै बोरैबा जाजोब्बाय नै, गस्लायानो नै गैला। सानसेनो सुख'नो हायाना। गस्लायानो लेथ्रा जाजोब्बाय आंना, मोनामजोब्बाय आरो गोजाफाब्लाबो गामसिना हरबावबाय। गाबोन सुगोन आरोलै। जलदि सुयै, बे बाथ्राया बोरैबा जागोन। सुहां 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 थां आंखौ डिस्टार्ब द्रा मबाइल मेंदो। गाननानै माबाय लाय। बोरोंद बोरोंद बोरोंद। बोरोंद बोरोंद बोरोंद। दानि रखम जादों आब' रखम जादों। नंगौ बेखौल' नायदों नोंखौ नुवाखै नों फैबाय ए भगबान ओंखामखौ संनो गारनाय इदि मावो संगोन। अ इखौ इदि रानदियो। माबायदि नुदों माबायदि नुदों? जारलाहाय बेथ' माबायदि थादो आयु आयु आयु। होमबा बेखौ नुवाखैनो होमबा खोमसि जानानै। नों बिदि गानदों नायख'नाखै इखौल' नायगासिनो आङो बेथ'। बोरोंदों। नै नै नायफैना दादाया मा थरायनाया मा गानना दं बेथ' आयु आयु। हाबनो ना हाबनो ना एसे हाबनो ना ओमफ्राय दा न'आव थांदो ओमफ्राय। आङो दा सालबारियाव थाङा होनदो। ओमफ्राय? आंनो गारिया दिहुनना होबाय, सोर दिहुनो आं सालबार थांसै। आंथ' गारि बना ना। जाना जाबाय। नोंना गारि दिहुननाया जाखो नामा? अ जाना जाबाय। बै दा बना फै गारिया। अ इदिसो जाना दंसो इदिसो जाना दङो। ओमफ्राय? अब्लाय माइआ फोथाराव माइ लामना दोन दाउमाया जालांसै। अ जागोन दे सिन्था खालामना। आरो ओजाहाय इसुङाव मा जाजोबना दं नायहैनाय। अ। माथो दायथ'आ नोंनिसोबा दिनैयो। आनिसो आरो। इसर इदि गाननानै ओंखाम संस'हाय दा। अ। आयु आयु। ओंखाम ओंख्रि संनाया फाला लोगोफोर दिनै। बेथो। गारि बहननाया थरायनानै फाला। माया माया? बिहामजो जाद' होमबा नों आंनि बिहामजो जाद'। गलांबाय थायो। नोङो आनि बिहामजो। अ। थरायनाया। अ। आरो गांगा थप्पा फिसाला जाद'। अ। दे दे इदिनो आं मोनजाबाय थाबानो जागोन। डाइलगा दे दा गारियाव बहनना गारि बहनग्रानो दिनै बेलेगसो ए आंनो आंनि स्टाइलाव बहननांगोन ना नोङो होमबासो जागोन दा। नोंनालै। दे। दे। दा इदि बहनदों आङो। आं ओंखाम ओंख्रिया फैनानै मोनजाफैबाय थानोल' नांगोन दे। ओमफ्राय? आरो माया गाखावना होथ'नाय। जागोन दे। मोजां। माया माया माखौ माखौ मोजां मोनदो? नोङो मबाइल नायबाथाय आंबो आंदो मावफानांगोन मबाइल नायना हारसिं थानो मोना नोङो हारसिं थानो मोना आंदो मावफानांगोन नोङो ए ए आंल' हारसिं मावनांगोन मा आंल' हारसिं मावनांगोन फै आं दालु देफा फै आं दालु देफा फै आं दालु देफा फै आलु देफा फै आंदो आंल' हारसिं मावनांगोन बा हिनजाव जाबानो हारसिंल' मावनांगौ आङो। हिनजाव जाबानो हारसिंल' ओंखाम ओंख्रि संनांगौ, गावसोर जाया ना मानो गैया संनानै। मा संदों मामा दै खाथिफोरालाय मानोसै? खान्थि खुरैखौ नों दै सेरना हो, लाइन गैयाना, आं सुगोन ना, आं हुगोन ना, दै सेरना हो। अ इफोरबायदियासो हौवा अ मोननायखायसो मोननाय नों आंखौ, मिथिबाय? सु सु। नों आंखौ मोननायखायसो मोननाय। सुवा मानो? सुगोन ना आङो, हुगोन ना। अ इफोरसो हिनजाव। मोजां होनफैनाङा। इफोरबायदि मावनायखायनोथ' आं नोंखौ अनो। मावफैयाखारानो दा दाल मारदों ना, मोनजागोन दायो, मोनजानाय बायदि मोनगोन। आया, नों हिनजावनि खामानिखौलाय नों मावखानांगोन। आं दै सिना खर्थ' आराम इफोरबायदि हौवा मोनगोन नोङो। लाइन गैयाबानो, लाइन गैयाबाबो आङो दंखल दाना होबावसो, बेलेग हौवाया इदि होबावासो। आं बायदि मोननायखायसो मोननाय नोङो। साख्रि आला मोननायबा खर्थ' जयै जयै मोनजागोन। आं गावखौ बेसे अनखायो। ब्रो। दांनालाय आं रागा जायो। नायनि। मावफैयाखारा सुबाय सु। सुगोन दे, सुगोन दे, दे नों हुग्रो दे, हुग्रो, सुगोन दे, सुगोन दे। बा लोगोफोर, बयद' लाजिखादों, माने पटकनो सोरबा फैना होबाथाय बिराद लासिं सिं जाखागोन। ओइनो गेट फांनो हरदों आङो, बा गेट मोनसेखौनो मारिनो इमान टाइम नांगौ नोंनो? मोखौ दे आरो एक नाम्बार मानसि आमायलाय। बस्था गोलैनाय बायदि थाथाबदों आङो। बारहो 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 खनसे थांनो थांनो थांलाय थांलाय बारहोनाय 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 बस्थाया बोरैबा गोलैनाय बायदि थाथाबजों बायदि। दिनै बारहरनाय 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 बारहरनायलै, खारबोनानै बारदे दे, खारबोना बारनाय। दिनै दिनै दे, 1 2 3 go। दे दहाय जेरै बारफैदि बिदि बारब्रा, आपेल दं गाननो मोननाय बिराद खुसि नामा? खनसेबाव खनसेबाव, दोननाय दोननाय, ओइ फुलखौ बारनासो, फुलखौ फुलखौ बिबारखौ बारनासो, दे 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 ओरै बारदे दे, खुलि दे, थुलिया बारदे, थुलिया बारदे, दे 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 थुलिया बारदे दे, ओरैनो ओरैनो थुलिया बारदे दे, पान्दिया बारनाय बायदि बारबाय, बारनाय दोननाय, पान्दिया बारनाय बायदि। दोनदोलै माबा हारा मुरा सेफाय जोबनासो लागोन लोगोफोर। नों बारदे, नों बारदे, नों बारनाय दिनै। नों खनसे बारदे। आं इदि हायो नामा बारनो? हानांगोन, हानांगोन, नों आंखौ बारनो दोनसिगोन हानाय दे, बारगोसै दे। दे इदिनो। माखौ? करबेल नों आखाइ फारसे। आं दासो बारनाय रखम दिनै दिनै देलाय, दख'ना गाननानैथ' हायाना। दे सेन्देल बु रेडि बिमा, दे बुगु दे बिमा रेडि। ओइ हायासै नोंबो खनसे खनसे खनसे। नोंहालाय मोखाङाव दंखाजोबो। हागौब्रा, नोंनाव जोंनाव बाराद्राय। दोननाय दोननाय, नों आंखौ दोननाय दोननाय। उदै साजोबबाय। दे लास्ट। दे दे दे। गारामा साजोबबाय। उइ। बिराद हिट मोनदोलायनो बिराद फेलथाव खालामना थानानै मेंजोब्बाय लोगोफोर बा बया मेंबाय। दावैनायद्राय मिन्दालै। नांथाना जोबाय गारामाया साजोब्बाय नै। हागोन ना लोगोफोर हानाय नङालै बेफोरबायदि गानना। नोंना दे नों हाखाया दे। हाखानाय नङा ना। बिमा हिनजाव बायदि मोनलायलांबाय आं बे। ओमफ्राय नोंखौ बायदि होनदों जेनेबा। टाउनफोर गुवाहाटि टाउनफोर जानायबा बेफोरबायदि गाननानै रिएक्सन लायनो हागौमोन। दा जोंनियाव आरो बबेबा थखन सिबला लांखाबायनो हरनो हागोन ना। मोजां गाज्रि होनना ओंखायनो आं नायजानो बादों। नोंहाबो दानि नुखाबाय आंखौ। गामियाव टाउन बारि गामि फाखोसे ओरै टाउन एरियाबाथाय गामि फाखोसे गिदिंनानै फैनो हागौमोन। दा आरो गामियाव हायाना। मोजां गाज्रि मोननाय मानसि थायो। मा होनदों? मोजां मोननाय गाज्रि मोननाय मानसि थायो होनदों। जालायबाय लै लोगोफोर जालायबाय। इ बिराद मिनिनो हायाखै। मेगननि माबानि। गाबजोब्बाय जों। मालायखौ बारहोनानै इदि मिनिबाय थायो नामा? आं नोंबो बारहोआलै। मेगननि माबाया खारजोब्बाय। नों ओंखाम संनांगौ गवा 24 hours बिदि बोरै जानो माइ होनबा? माइ गाखावनो थांबाथाय साथाखौ रोथोजोबना लांनांगौ खोमा मोनो। आं थाङालै। रायजागोन आरो मानसिफोरा बखियोलै। नालै। ओंख्रियाव माबा दानि मानसिफोर बखिगोन। ओइ माबा खिथिदो इदि होनगोन ना थाङा दे। बिदि जागौमोन नामा? लोगोफोरनो खोथायनो हागौमोन ना। मा? नोंसोरनो फाबा ओरैमोन माइ गाखावनो थांनायाव नै बिलाव माइ लामना दोनदो जोंहा। मानसि ओमफ्राय दा दंसो। आरो मानसि दङ साइडआव। बिसोर आरो नुबाथाय ओरैनो जानला मानला बखिगोन ना मिथियाना इसोर बेफोरबायदिखौ। इसलिए तो ये प्लान केन्सेल 24 hours का चैलेंज। चेलेन्ज केन्सेल नङा नों ओंखाम संथारनांगोन आं मिथिया। 24 hour का चैलेंज। आंहा एसे इन्जय लानि। माया दिनल' नालाय। ए बायबा थैखाबाय। फान्थावजों अमा बेदर लोगोफोर नै फान्थावजों अमा बेदर थेवबो फानखद जाखादों मोनां मोनां जाबायानो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बा संथारनांबाय आङो। ओमफ्राय निजिया सानसेआवनो सान्स ओइनो नै दा बिराद सान्स आरो दिनैसो दिनै लाथो चान्स लाथो टाइम फैगोन ना। ओमफ्राय नोङो माबोरै मोनदो हो दिनै सानसेनि सुबिदा मोननायाव हौवा जानायनि सुबिदा मोननायाव? आं खिन्थु नोंहा जायगायाव थाबाय थानो हाला। नोंनि जायगायाव थाना आं मोजां मोनदों खिन्थु। ओमफ्राय बर्थमान। बे आंदि मोजां मोनाखै। मोजां मोनाखै माने इखौ नों बुजिनांगौ ना नों आंखौ हेल्प होनांगौ। आं दा बे बुस्थुखौ बिराद खस्थ' मोनबाय। नैबो नै नांथाग्रा गैया माग्रा गैया गलांबाय थायो। नोंहा इदि बाथ्रा गैया। ओंखाम ओंख्रि मोनबाय बाबु सिन्था गैला जानांगो जोब्बाय लोगोफोर। आं हानाय नंला आं आखाइ दिखांबाय बिराद खस्थ'सै नै गलांजोब्बाय बुजाबा बुजाबा। बेदरखौ मादै। बिराद मेनाजार आरो जेन। बेदरखौ मादैवखो। फान्थावजो बेदर ओंखाम मोनखाजोब्बाय ओंखाम मोनखाजोब्बायनो। ए ओमफ्राय रोसिखौनो फोरानजोबगोन दा। आद्रा जाखासिगोन नाय ओंखामाथ' मोनखाबाय। साखिनि होनबा अरजायाबा थैखाबाय। ओइनो आंसो साखिनांगौ गावहासो साखिनायनि नाम लाफैलायनोसै। देनाय देनाय साखिनाय देनाय। हिनजाव दिनै। देनाय देनाय दरसेल' बारा नङा। अ देनाय साखिनाय माबायदि? दिनैथ' रायना आगैनि संनाय। सोर थालायदों हो खोब्बायानो सोर थालायदों जाखानोसै नामा? ओंखाम गुन्दा लाबोखा। हो दे दे खुरदो खुरदो हानाय नंला आङो नै गलांजोब्बाय आं नै जाला नै गलांजोब्बाय गोलोमजोब्बाय। खुरनो लाबोखा। दे दे खुरदो खुरदो खुरदो। खुरनानै खुरखांबासो जोबगोन। बा खुरखांबासो जोबगोन। अ थां। होमबा बेदर जानोसै।